इटानगर TNZ सिनेमा हलाव दायो थैसाम पार्ट 2 मुभिया जोबनो थांबाय दा नोंथांमोननि सिगाङाव पाब्लिक रिभिउखौ खिन्थागोन बे थैसाम पार्ट 2 मुभिखौ पाब्लिकफोरा नायनानै माबायदि मोनदों औ नोंथांमोना नोंथांमोननि सिगाङाव खिन्थागासिनो दङ दा दसे उनाव नोंसोर वेट खालाम आरो दा मानसिफोरा दसे उनाव ओंखारगासिनो दङ पाब्लिकफोरा आं रेडि जानानै दङ बिथांमोना बे थैसाम पार्ट 2 मुभिखौ नायनानै माबायदि मोनदों आंबो जोबोद मोजां मोनबाय एक्साइटेड आरो दा 20 मिनिटसो दंबावो होनदों दा जों रेडि जानानै दं पाब्लिक रिभिउनि थाखाय बिथांमोननिफ्राय जोङो सोंनो थाखाय माबायदि फिल्मा मोजां ना बेथ' मोजां थांनाय फिल्मा गासैबो मोजां जोंनि बर' हारिया बिराद मोजां जादों आरो आं सानो बेबायदि फिल्मखौ लाबाय थाथों जोंहा गामि ओनसोल गफुरनियाबो नाम जाथों जाहाथे बड'लेण्ड ओनसोलावबो जोंनि गफुरनि फिल्मा बेबायदि दायरेक्ट खालामनो होननानै गोबां मोजां साननाय फैदों आरो रायजो राजानि सायाव फैदों आंनिफ्राय बिराद मोजांसिन दायरेक्ट खालामनाय जादों एक्सना साउथ इन्डियान बायदि ओमफ्राय हिन्दी फिल्मनि बायदिबो एसे मोजां साबसिन जादों आरो सिगांनिफ्राय नायनानै गाबलायलायदों आंथ' जोबोर मोजां मोनदों मा फोरमायगोन आदा बे समाव खोब मोजां मोनदों आरो बिनिफ्राय साबसिन साबसिन जाबावथों आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरा नायफैदों बेखौ खावलायनाय जाबाय अरुणाचलाव जे मोजां फिल्म बयबो रायजोफोरा नायनांगौ बिराद साबायखर बिराद गोजोननाय थाबाय फिल्मानो थिगानो एक्सनाबो थिगानो रबि सारनि फिल्म आरो कम्पेयार खालामनायाव माखासे सावथुनफोरजों मोजां जादों बिथाङा जि गोसो खुसिजों गावनि नाजानायजों दिनैनि बे थैसाम गफुरनि थैसाम पार्ट 2 जि बर' सावथुन बेवहाय एक्टर आरो एक्ट्रिस गासै एक्टिं खालामग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबायखरखौ जासिदों आरो आङो प्राउड माने गावखौनो गोजोननाय मोनदों प्राउड खालामदों जोंनि गेजेरावबो बेबायदि सासे सुबुं जोङो मोननो हादों बेखौ आङो गफुरनि रायजो राजानि जानानै बिथांखौ बरायदों गिबियावथ' गोजोननाय थाबाय माने जोंनि गफुर हालामनिफ्राय माने फार्स्ट गिबि खेबनि थाखाय फिचार्स फिल्म माने दिहुनजेननायनि थाखाय साबायखर थाबाय रबि बिथांनिसिम आरो जोङो बिराद मोजां मोनदों आरो बेखौ बाख्नायथावना जादों फिल्मा फैबाय थानाय समाव आरो बिनिफ्राय साबसिन बानायनो हाथों बिथाङा बिनि थाखाय आं आसा थाबाय लोगोसे जोंना जुदि आरो खाथियाव मोनसे हल फिल्म हल मोनसे थाबावनायनिफ्राय बिनिफ्राय बांसिन जागौमोन आं आसा खालामो दा जोङो आसामनिफ्राय खाथियाव नुसुंसे हिसाबै इटानगराव फैनानै गुबुन हादरसेयाव फैनानै नायनो गोनां जादों होमबाबो बिथांमोननि जा माने खस्थ'नि गेजेरजों बेसेबां माने आवगायनो हादों फैबाय थानाय समाव बिथांमोना बिनिफ्राय साबसिन हामसिन मुभि बानायनानै जोंनि बर' हारिखौ गोजौआव दैखांलांगोन होननानै आसा खालामो जोबोद मोजां मोनसे मोनदों आरोना माने बेबायदि जोङो जागोन सानाखैमोन जिबायदि माने जायाखै माने जानांगौ बिनिख्रुइ माने साबसिन माने जादों जों बेखौ फिल खालामदों आरो बिराद मोजां मोनदों नायनानै आरो जायफोर जोंनि गामि ओनसोलफ्राव नायनो गोनां दं बिथांमोनाबो बे फिल्मखौ जेन नायगोन आसा खालामदों फिल्माथ' जोबोद मोजां माने काहिनिया गाबा सानबाबो माने गाबनो ओंखारलायो आरोना ट्रेजेडि एक्सन आरो माखासे समाजारि सांग्रांथि बेवहाय इनभल्भ दं माने दा बिनि थाखायनो नायनाया जोबोद गोनां आरोना जाहाथे बयखौबो नायनो थाखाय आसा खालामबाय जोङो 11टा हलाव दिनैहाय देखायनाय जादों दा बिदिनो क'क्राझाराव मोननै श' बङाइगावआव मोननै श' आरो टंलायाव मोननै श' थिग बिदिनो बिश्वनाथ सारिआलियाव मोननै श'मोन बिसिनाव माने सार्भारनि प्रब्लेम जानानै टेकनिकेल प्रब्लेम जानानै दिनै देखायनो हायाखैनो खिन्थु गाबोननिफ्राय नायफैफिननो हागोन एखे टाइमावनो बिथांमोना औ दिनै आं माने बिश्वनाथ सारिआलिनि भाबै जिथु देखायनो हायियाव आं रायजो राजा बिथांमोनखौ नायगिरिफोरखौ आंनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय बिथांमोना माने मोनसे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय देखायनो हायाखै
बाखि लखिमपुरावबो मोजाङैनो सोलिदों आरो इटानगरावथ' जों सिटखौनो मोनलायाखै आरो प्लास जोंहा दा दुधनायावबो सोलिगासिनो हाउसफुल जादोंनो दुधनायावबो सोलिगासिनो बाखि गुवाहाटी सिटी सेन्टारनि पिभिआरआव जागासिनो आरो सिनेपलिसाव 7 बाजिनिफ्राय जागोन आरो सीधे नहीं हो रहा है, आप लोग सीधे नहीं दे पा रहे हैं। मैं एक्सपेक्ट किया था पहले जैसे बात किया गया आप लोग जब इस मूवी को लेके जब बात हुआ एक्सपेक्ट हम लोगों ने किया था जो हाँ एक मतलब कम्युनिटी है यहाँ पे और उसी हिसाब से टारगेट ऑडियंस भी है जो लगा था जो हाँ चलेगा बट एक्सपेक्ट नहीं किया था हाउसफुल होगा बट बहुत अच्छा लगा जो हाउसफुल हुआ और मूवी का रिव्यू भी बहुत अच्छा है गेस्ट लोगों ने बताया भी जो आपका रिव्यू बहुत अच्छा है एक्शन बहुत अच्छा है मूवी का स्टोरी बहुत अच्छा है तो होपफुली आगे के लिए भी हम लोग सोच सकते हैं जो बोडो मूवी यहाँ पे जो हम लोग अभी तक ये पहला बोडो मूवी हो गया हमारा तो पहली बार हमने चलाया एसएमएस चलाया है बोडो नहीं चलाया तो बोडो पहली बार चला रिस्पॉन्स बहुत अच्छा है तो इसको लेके आगे सोच रहे हैं जो आगे भी हम लोग एक्सपेक्ट करेंगे और भी आगे शो डालेंगे और कल के लिए अभी टिकट खुला हुआ है क्या? कल के लिए हमारे पास एडवांस खुला हुआ है कल और परसों के लिए अभी मंडे के लिए भी कल खुल जाएगा थर्सडे तक हम लोग अभी तक चला रहे हैं शो उसके बाद अगर और अच्छा रिस्पॉन्स हुआ तो हम लोग नेक्स्ट वीक भी कंटिन्यू करेंगे ठीक है।